गफोर बैसागोनि सानसालि साफा खालामबाय नै गाबोन फोरबो जागोन बेनिखायनो दिनै माय बाहेरायाव साफा खालामना दोनदो नै गासिबो बायदि खामानियाव नांगासिनो मावगासिनो কি কৰি আছে খুৰী এয়া ফুলৰ পূৰ্ণা মালাবিলাক গুচাই দিছে বিহুৰ ন বিহুৰ সাফা কৰি আছে বিহু সাফা কৰিছে আজি সন্ধিয়া নতুন লগান যে बैसागोनि बाथौ मन्दिर साफा खालामगासिनो लोगोफोर খুৰী কি কৰি আছে বিহু চাফা কৰি আছে ন চাফা মন্দিৰ তিল পিঠা লাড়ু খাব লাগে বনালে না নাই বনালে পিঠা নাৰিকল লাড়ু পিঠা সব বনালে এতিয়া খাব লাগে খালি আৰু বৰ লাও পানী বনাইছে নাই পানী বনালো খালি লাও পানী বনালো জেং মদ বনালো বাহ সব তুই বনাইছ ন ৰজা बैसागोनि बासन सुदों जोंनि आफा बोराइ बाथौ थानसालिनि गाबोननि नामा गाबोन फोरबो दोङो बे फोरबोआव बे खामानि सालायनो थाखाय जोङो नै बासनफोरखौ सुबाय थादों सुबाय थादों बैसागो बावगारलायलां गायगारनि मोखांखौ नायनि गायगारा गायाखै बाल्टी होदो तामुली बायदेव होइ नै मोबाइलनि मालिका तामुली बायदेवसो बैसागो बैसागो ले रोजाबाखैबो माबा बबिबाय अखन आवाजটো हस्पिटाल যাব